थामथि मुलुग दावहा जानो थांगासिनो दङ नामा? सुलुंनि बादिब्ला रासियानि रैखाथि मन्थ्रिया रौनियाफोरखौ हाई एलार्टआव दोनदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहानि गेजेराव रासियाया गावनि रौनियाफोरखौ हाई एलार्टआव दोननो थाखाय सांग्रांथि होदोंमोन। रैखाथि मन्थ्रि आन्द्रे बेल'सभआ बुंदों दि जथाय सोनाबजों मोगा-मोगि जानायाव रासियानि थाखाय मोनसे थिरांथायारि बुब्लि फैबाय। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहानि गेजेराव रासियाया गावनि रौनियाफोरखौ हाई एलार्टआव थानो थाखाय सांग्रांथि होदोंमोन। रासियानि रौनिया गाहाया मोनसे गोहोगोरा बिबुंथि होदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेयो वर्ल्ड वार III नि थाखाय मोनसे गिदिर थिरांथायारि बुब्लि। क्रेमलिननि ड्र'नआ बे सप्तानि जागायजेननायाव कियेभखौ गाग्लोबदोंमोन जेब्ला अख्रां रौनियाया सांग्रां जादोंमोन आरो सहराव बम बेरफ्रुहोदोंमोन। बेनि अनगायैबो रासियाया इउक्रेननि केरसन सहराव बमा गावहरदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा बायखोन्दा थुख्रानि सिङाव फबजादोंमोन। आन्द्रे बेल'सभआ दावहानि सोमोन्दै थिरांथायारि बुब्लिनि सोमोन्दै ओरैबायदि समाव बुंदोंमोन जेब्ला आमेरिकाया इउक्रेननि गोनांथार खनिजफोरनि सायाव मोनसे गोरोबथायाव सागान होयिनि थाखाय एलन मास्कनि स्टारलिंक ग्रहसा इन्टारनेट टार्मिनेलनिफ्राय इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्स्कीखौ आलादा खालामनो हुमखि होदोंमोन। मास्कनि स्पेस एक्स कम्पानिया स्टारलिंकखौ रासियानि हेंथा दावहायाव इउक्रेननि थाखाय गोनांथार मानियो आरो बेनि खहाया मोनसे मख'जाथाव खहा जागोन आरो रासियानि थाखाय बेयो मोनसे गेदेर मुलाम्फा जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।